गिबियावनो खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आरो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। दिनै आमथिसुवा फोरबो आरो गामिनि सिबिसालियाव फैदों आङो। ओमफ्राय नै बिथिं बिथांमोना फुजानि जगार खालायगासिनो दङ। फैजोबाखै आरो खावसे फैनानै मावगासिनो दङ। ओमफ्राय नै दिउरि आफा बिथांमोनाबो भितरावहा फुजानि थाखाय जगार खालामगासिनो दङ। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव दिनै आङो जोंनि गामिनि आमथिसुवा फोरबो फालिनाय एसे दिन्थिलांगोन। लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो। ओमफ्राय जायबा आंनि चेनेलाव गोदान फैदो साबस्क्राइब खालायाखैबा लोगोफोर प्लिज अननानै साबस्क्राइब खालायना लादो। नोंथांमोननि गेजेराव बिदिनो गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थागोन। लोगोफोर थुदो बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो। ओमफ्राय नै इथिं बयबो आलारि बाथि सावगासिनो। आङो खावसे भिडिअ लानो हायासै फिरफिला बिरहैनाय ओमफ्राय गोथैसि बावनाय। ओमफ्राय नै इथिं गासैबो आलारि बाथि सावगासिनो दङ आरो आर'ज जासिगोन।
दायो आर'ज जोब्बाय आरो माइनाव थिसनगासिनो नै ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट हरनो बावगारनाङा लोगोफोर ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन दिनै एसेयावनो जोब्बाय बाय बाय